Praise the Lord. Good morning. आंनि खृष्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमनिसिमबो बे फुंबिलिनि समाव आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। जोङो अब्ला फै बे समावहाय जों इसोरनि रावखौ दसे सम जोङो लाइमोनफोरनि बिसयै एबा खृष्टियान लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बिसयैहाय जोङो दान्दिसे जों सोलोंनि। दिनै इसोरनि रावा जोंनि बे लाइमोनफोरनो मा थुलुंगानाय होनो इच्ছা खालामदों जों बेखौ मिथिनानै लानि आरो हामबाय होनदों। लोगोसे दिनैनि बे फुंबिलि समावहाय साफ्रोमबो आंनि बे भिडिअखौ नायगिरि खृष्टियान बिदा फंबायफोरखौहाय गावनि बेसेन गोसा समखौ दन्दिसे दोननानै दसे सम आंजों लोगो लाफानायनि थाखायहाय इसोरा नोंथां साफ्रोमखौबो गेदेर आशीर्बाद खालामथों। जोङो अब्ला बे समावहाय जोङो नायनि इसोरनि बोसोनखौहाय उपदेशनि 11 बालाब 9 सारिनिफ्राय जोङो नायनि। बेवहाय बुंदों, जोहोलावफोर रंजा जेसे दिन नोङो जोहोलावैनो थायो, आन्थाय नोङो गोसोखां नोङो जेखि मावा फोरबोआ बेखौ बिसार खालामगोन एबा हिसाब खालामगोन आरो नों बेखौबो मिथिनानै ला नोङो लागारबो जोहोलावै थाबाय थानाय नङा। हालेलुया। दिनै संसाराव गोबांथार जोंनि लाइमोनफ्रा गोरोन्थि लामाफोरजों जों हान्थिनो हमबाय, गोरोन्थि रावफोरजों रायनो हमबाय, जिखौ जों खालामनो मोना जों बेखौ खालामनो हमबाय, जिखौ जोङो लोंनाङा जानाङा जों बेखौ लोंनो जानो जोङो हमबाय। नाथाय बेवहाय बुंदों, जोहोलावफोर रंजा जेसे दिन नोङो जोहोलावनि थागोन एबा सिख्लाफोर रंजा जेसे दिन नोङो सिख्लायैनो थागोन, गोसोबादि थाबाय, गोसोबादि माव, गोसोबादि जा, गोसोबादि रायलाय, गोसोबादि सान। नाथाय इसोरा बेखौ बिसार खालामगोन। नोङो दिनै संसाराव माबायदि थाबायदों, नोङो संसाराव माबायदि सोरजों रायलायदों, संसाराव नों माबायदि खामानि मावदों, इसोरा बेखौहाय बिसार खालामगोन। नोंखौ बिसार खालामगोन, आंखौ बिसार खालामगोन, एबा जों बयखौबो बिसार खालामगोन। बेयाव मोननै पइन्टफोरखौ आं बेवहाय मोननो हादों। 1 नाम्बारावहाय नोङो बे जोहोलाव समाव नोङो गावखौ इसोरनो गथायनानै नों गावनि बेसेन गोसा समफोरखौ नों इसोरनो होदों नामा? आरो नों इसोरनियाव बाइबेल फरायनाय, इसोरनि रावफोरखौ सोलोंनाय, मेथाइफोर खननाय, दामनाय देनायफोरजों उन्दै उन्दै गथ'फोरखौ इनकारेज खालामनायजों नोङो रंजादों नामा? आरो नों बेबायदि रंजादोंब्ला जोबोद मोजां, इसोरा नोंखौ गेदेर आशीर्बाद खालामगोन। पइन्ट 2 आवहाय नों संसाराव जेखौ मोनजाया, जेखौ मोनलोङा, जेखौ मावनो मोना, जेराव थांनो हामा, जेखौ खालामनो हामा, नों बेफोरबायदियावहाय नोङो थांदों नामा? नों मावदों नामा? नों बेफोरबायदियाव थांदोंब्ला इसोरा बेखौबो बिसार खालामगोन होननानैहाय दिनै जोङो बे उपदेशगिरिनि 11 अध्याय 9 पदआवहाय जों मोननो हादों। दिनै नाम्बार पइन्ट 2 खौ जों रायलायनि। नाम्बार पइन्ट 2 आवहाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा समायना होननानै, बोलोगोरा होननानै, रां रुफा धोन दौलत दङ होननानै जों गोसोबायदि जोङो थाबायो, गोसोबायदि जोङो मावो, गोसोबायदि जायो। जोङो बिमा बिफानि खोथाखौ जों खोनासङा। इसोरा जोंनो मा फोरोंदों एबा पास्टरफोरनिफ्राय, गिर्जानिफ्राय जोङो मा बोसोनफोरखौ जों मोननो हादों, जोङो बेखौ खोनासंनानै जों दान्दिसे समावहायनो जों बावगारनानै गोसोबायदि जों थाङो, गोसोबायदि जों मावो। नाथाय बेखौहाय बुंदों, नोङो लागारबो जोहोलावै थाबाय थानाय नङा। सानसे सम फैगोन नोंनि समायना बे महरा लहरायलांगोन। नोंनि बोलोग्रा बे बोलोआ, जोहोलाव समनि बोलोआ नोंहा सानसे जोबलांगोन। नोंनि बे धोन सम्फथिया सानसे समाव जोबलांगोन। नोंनि बै समावहाय नोङो इसोरनिफ्राय अनसायनायखौ नोङो मोननो लुबैगोन, बिमा बिफानिफ्राय अनसायनायखौ नोङो लुबैगोन, एबा सोरबा व्यक्तिफोरनिफ्राय नोङो अनसायनायखौ नों मोननो इच्ছা खालामगोन। नाथाय नों माबोरै मोननो?
नोंनि बैसो थानाय समाव नोङो रावनिबो खोथा खोनासङाखै इसोरनि थिननाय बायदिबो नोङो थाबायाखै नों गोसोबायदि थाबायदों बेनिखायनो अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि एबा आंनि फंबाय बिनानावफोर दिनै जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों बे मर्निं समाव फुंनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा इसोरनि बे बोसोरनिफ्राय दिनै आं बेखौनो खावलायनो इच्छा खालामो जोंहा सानसे सम फैगोन जों इसोरजों जों बिसार खालामनो नांगोन बे संसारा बे न' बाङा बे धोन सम्पति गारि मटरफ्रा बे रां रुफाफ्रा बे संसाराव जोंनो खामिनो थाखाय दान्दिसे समनि थाखायल'सो एबा जों बे संसाराव जोङो टेम्परारिसो जोंहा पार्मानेन्टलि जोंनि न'आ जोंनि जायगाया बे सोरगो रायजोआसो इसोरनि रायजोआसो आरो बे इसोरनि रायजोआव थांनो थाखाय नोंनो धोन सम्पति थाखा फैसा गारि मटर न' बांनि गोनांथि गैया दिनै बेवहाय गोनांथि दङ इसोरनि बोसोनखौ मानिनो थाखायसो अबिडियेन्स जानो थाखायसो इसोरखौ खुलुमनो थाखायसो इसोरा जोंनो मा इन्सट्राक्सन खालामदों बेखौहाय मिथिनानै सोलोंनानै आवगायब्लासो जोङो बै इसोरनि रायजोखौ जों मोननो हागोन जोङो सानदों नामा जों बे संसाराव फैबाय जोनोम जाबाय जोङो थैबाय जोब्बाय होननानै नाथाय नङा मानसिहा मोननैनि थैनाय दङ बे मोननैनि थैनाया बेनो जाहैबाय फार्स्ट जों मोदोमनि थैनाय जाय थैनायखौ दिनै जों रावबो इच्छा जाब्लाबो जों हमथानो हाया जोङो बेखौ थैखानांगोन मानोना उपदेशगिरिनि थिनहैदाव बुंदों जोनोम जानाय थैनाय लुखांनाय सिफायनाय गासैबो बिनिनो दिन बायदिसो बे थि खालामखानाय बायदिसो जों रावबो जेबो खालामनो हाया नाथाय मोननैनि थैनाया बेनो बे जिउनि थैनाय जाय जिउआव नोङो थैयोब्ला बे संसारावबो नोङो थैगोन मोदोमावबो नोङो थैगोन आरो जिउआव नोङो थैबाय होनना बुङोब्ला नोङो सोरगो रायजोखौ नों मोननो हानाय नङा आरो नों गोबां सैनो नांगोन जायखौ जों कमनलि जों बयबो मिथियो नरक होननानैहाय जों बेयाव सास्ति खालामजागोन जोङो सैनो गोनां जागोन नाथाय बे जिउनि थैनायखौहाय हमथानो हानाया बासायनो हानाया नोंनि आखाइ मुथियाव दङ नोंनि जिउआव दङ नोंनि गोसोआवहायनो दङ नोंनि अंगफ्रावहायनो बियो दङ नोङो इच्ছা खालामोब्ला आङो जिउनि थैनायनिफ्राय आङो रैखाखौ मोननो होननानै नों हास्थायोब्ला नोङो इसोरनियावहाय थानो नांगोन इसोरा जोंनो मा फोरोंदों बिमा बिफाया जोंनो मा गियान होदों जों बेखौ लानो नांगोन जों बेखौ फल' खालामनो नांगोन इसोरा होमब्ला जोंनि सायाव गिदिर हामजागोन आरो जोङो जिउनि थैनाय एबा नैथि थैनायनिफ्राय जोङो बासायजानायखौ मोननो हागोन आरो जों बेखौ मानियाजासे गोबांथार नंबां जाबां जानाय लोंनाय गाज्रि खामानि गाज्रि हाबाफ्राव जोङो थाङोब्ला जोंखौ इसोरा बुंदों करिन्थियाव बुंदों नोंसोर मिन्थिया नामा नोंसोरनि अन्दरा आंनि खुलुमग्रा मन्दिर होननानै आं मोनसे उदाहरन होनानै आङो फोजोबनो इच्छा खालामबाय सानसेखालि सासे युथ एबा सासे सेंग्राया सासे पास्टरनियाव सोंदों अ पास्टर बाइबेलावहाय सिगारेटनि बिसयैहाय बिरिनि बिसयैहाय बेयाव जेबो बुंनाय गैया मेनसन गैया थ' होनोब्ला आङो सिगारेट एबा बिरिफोरखौहाय खालामनो हागोन नामा सोबनो हागोन नामा होननानै ना नाथाय पास्टरा बे सेंग्राखौ बुंफिनबाय आच्छा आंनो मोनसे फिननाय हो नोङो होननानै मा फिननाय बेलाय नोङो गिर्जा न'आवहाय सिगारेट सोबगोन नामा गिर्जा न'आव नों सिगारेट सोबनो हागोन नामा बा बिरि सोबनो हागोन नामा होननानै पास्टरा बे सेंग्रानाव सोंदों आरो सेंग्राया बेखौ बुंफिनदों आङो हाया मानो होननानै बुङोब्ला गिर्जाया मोनसे पबित्र जायगा एबा गोथार जायगा बेयाव इसोरनि जिउआ थायो होननानै होमब्ला पास्टरा बेखौ आनसार होफिनबाय
बे गिर्जाया बे न'आ जोंनि मानसिफोरनि आखाइजों दानाय एबा लुखांजानायसो आंनि फंबाय। नाथाय जोंनि बे जिउआ करन्थियाव बुंदों जोंनि बे अन्दरा नोंनि बे जिबना नोंनि बे गोसो मोदोम जिउआ इसोरजों लुजानाय मोनसे गंसे मन्दिर आरो इसोरा बै मन्दिराव थाया नोंनि बे अन्दरावसो नोंनि मन्दिरावहायसो थायो। हालेलुया। आरो अब्ला नों बै इसोरनि मन्दिरखौ नों माबोरै नस्थ' खालामनो इच्छा खालामखो? करन्थियावहाय बुंदों जायहा आंनि मन्दिरखौ नस्थ' खालामो आं बेखौ नस्थ' खालामगोन होननानै। अब्ला नोङो दिनै बे गिर्जा न'खौ नोङो रेसपेक्ट खालामनांगौ ना गावनि जिबनखौ एबा गावनि अन्दरखौ जाय इसोरा दिनै जोंनो बेखौ दानानै होबाय बे मोदोमखौ बे जोंनि सोलेरखौ जोङो रेसपेक्ट खालामनांगौ। नों माबेखौ जों चुज खालामगोन होननानै जेब्ला पास्टरा बेनो खिन्थाबाय एबा सोंफिनबाय अब्ला सेंग्राया बुंफिनबाय गमामा नंगौ जोंनि बे अन्दर जोंनि बे मोदोम गासैबो जिउफ्रा इसोरनि होनायसो बे इसोरनि मन्दिर आङो बेखौ नस्थ' खालामनो हाया। बे सेंग्राया बुजिनो मोनदों। अब्ला आङो बे उदाहरन एबा एग्जाम्पलजों आंनि फंबाय बिनानावफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो एबा सोंनो इच्छा खालामदों। नोङो दिनै गिर्जा न'खौ मान होयो ना नोंनि गोसो मोदोम जिउखौ नों मान होयो? जुदि नों गिर्जा न'खौल' नोङो सोरनिबा मोखाङाव दिन्थिनो थाखायल' जों नों मान होनानै गावनि सोलेरखौ गावनि अन्दरखौ नोङो मान होआखैब्ला इसोरा नोंखौ नस्थ' खालामगोन आरो इसोरनि रागाया नोंनि जिबनाव माब्ला सफैगोन नों बेखौ मिन्थिनो हाया। आं बेखौ बुंनो हाया। बेनिखायनो गावनि गोसो मोदोम जिउखौ नों इसोरनो गथाय आरो बे माब्लाबाबो जोहोलावैनो नोङो थाबाय थानाय नङा। सानसे समाव नों बोरायगोन। सानसे समाव नोंनि बोलोआ जोबलांगोन। नोङो गावखौ बासायनो हानाय नङा। इसोरनि बोलोग्रा आखाइनिफ्राय इसोरनि रागानिफ्राय नों खारग'नो हाथारनाय नङा। बेनिखायनो बै बिसारनि समावहाय जों मोजां इसोरजों जाज खालामजानो थाखाय मोजां बिसाराव गोलैनो थाखाय नोंनि बे युथ समाव लाइमोन समाव नों गावनि जिउखौ इसोरनो गथाय। इसोरा नोंखौ गेदेर आशीर्बाद खालामगोन आरो जिउनि थैनायनिफ्रायबो नों रैखाखौ मोननो हागोन आरो नोंनि बे लाइमोन बैसोआवहाय नोङो मोनसे समायना रमायनाय नों जिउ खांनो हागोन। बे गेदेर सुंद' बोसोननि सायाव थानानै इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। जिसुनि मुङाव आमेन।